रायजोआव जाबुआखैनो जोङो बोर इसोर बोर लोखि नारायणफोर जिरायजोब बे दिनैनि बे गोथार माइसालि माइ गोदाननि गोदान माइरं बावनायनि आरो मा होनो गोरलै ओंखाम जानायनि गोथार हाबाफारियाव दिनै बनगाव गामिनि गासै रायजो राजा बाथौ सिबियारि नोंथांमोन दिनैनि बे गोथार सानखौ लानानै बनगाव गामिनि रायजो राजाफोरा मानि थाखाय बोथोरनि आबाद मावनानै मोननाय माइसालि माइनि माइरंखौ गोदान संनानै ओंखाम ओंख्रि संनानै जानो लादो होनब्ला होमबा थारमाने बिनि आसल ओंथियानो जाबाय जों जा मावा मानो जानाय लोंनाय मावनाय दांनाय उन्दुनाय बेफोरो गासै समावनो जों गासै हाबाफारिखौ इसोरनो बावनासो जागायग्रोनांगोन राम रायजो अजयता बनगाव गामि ओमफ्राय मा होनदों गासै मुवा बेसादखौनो इसोरनो बावगोनासो जोंखौ जानो खोन्थादो ओमफ्राय जोङो दा मावनायाव दांनायाव आबाद मावनायाव माइसालि आबादखौ जों खेथि मावाखै होनबा आबाद मावाखै होनबा बेयाव जों गोबां एम्फौ एनला बुथारफ्लांदो नोंगौ खानस्रिया जाथो समायानो जाथो आरो हाखौबो जाख्लाबलांदो नोंगौ बिदिनो जों बहा जिब जिबिनि इनाव नागार मावफ्लांदो नोंगौ लोगोसेनो गासै सोरजिया आफादि नालाय बोराइ बाथौनिबो जों बेखायनो दा बेनिखायनो जोङो इसोरनो होग्रोनाय जादों लानानै बे गोदान माइसालि माइ गोदान माइरंखौ जानायनि सिगां जों आफानो बावग्रोनानै आरो मावनायाव दांनायाव आबाद मावनायाव जोंनि जालांनाय गेदा गेदिनि थाखाय निमा बिनानै जोङो बेखौ जाजेननो लाबाय आरो बे खोथा फोरबोखौ जोङो बिनि थाखायनो खुंनाय जादों रुवा राथारना माइबा माइबि खालामनानै